दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावबिथांखि बेनो जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबाय थानाय जादों आरो बे गुन गोनां सोलोंथाइनि मिशनखौ गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंबाय थानाय जादों आरो बे मिरु रोंगौथि सायख' आनजादखौनो आरोबाव गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखाय दिनै जिल्ला लेभेलाव बेखौ खुंबाय थानाय जादों आरो बेबायदिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 8 डिसेम्बर 2024 खालाराव गावसिनि थामथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजादखौ खुंदों। दा बेयाव फैना मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना आंखौ बेखेवगिरि हिसाबै सोंथि बिलाइ बेखेवगिरि हिसाबै हांख्रायनानै लेंहरदों आरो बे समाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहोना जाबाय थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्राय जि मोनसे थासारिया फैयाखैमोन, नाथाय बे 10 बोसोरनि उनाव दिनै ओरैबायदि थासारि फैबाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गावनि गथ'फोरखौ थिनहरनायजों लोगोसे बिथांमोना दिनै मिरु आरो जिल्ला थाखोआव जि मोनसे मिरु सायख'थि आनजाद खुंबाय, मिरु रोंगौथि सायख' आनजाद आरो जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद खुंबाय। बे बिथिङाव दिनै दिथागिरि बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ दिनै फुंनि 8 बाजिनिफ्रायनो गावबा गाव सेन्टारावनो होंगो दोंगोयै दिनै दोनफैनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो मोनसे जोबोद मोजां खोथा। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिम ओरैबायदि मोनसे बर' समाजाव थासारि दङ जायनिखि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बर' बिजों नाङैनो दिनै नेग्लेक्ट खालामनो नागिरो, बिथांमोना थाबथा होनानै बाथ्रा बुंनो नागिरो। दिनै बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो फोरमायनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। दिनै जोङो गोबां माखासे डाटाफोर बुथुमबाय थानाय जादों आरो बै डाटाफोर बुथुमनायाव जों बेखौ नुनो मोननाय जाबाय जाय बर' बिजोंखौ दिनै माखासे बर'नि थाखोनि सुबुंफ्राबो दिनै नेग्लेक्ट खालामो, माखासे नासयो। बै बर' बिजोंनिफ्रायनो दिनै बर' फरायसाफ्रा फरायलांनानै दिनै साइन्टिस्ट जाहैनो हानाय मोनसे थासारि फैबाय आरो दिनै जोङो एसामिस आरो गुबुन बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ जेसेबांखिनि साइन्टिस्ट जानो हानाय नुदों, नाथाय बर' बिजोङाव फरायनाय बर' फरायसाफ्रासो दिनै साइन्टिस्ट जानो हादों। दा बेखायनो बिजोङा साइन्टिस्ट जानायाव, बिजोङा गावनि थांखिखौ सुफुंनायाव, बिजोङा सासे गथ'खौ फुंखा सुबुं खालामनायाव जेबो मोनसे फेक्टर नङा। दा बेखायनो दिनै 25 लाख बर'फोरनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरदों जे फैबाय थानाय समाव बर' बिजोंजोंबो बांसिन बर' फरायसाफ्रानो साइन्टिस्ट जाहैगोन, मोजां मोजां सुबुं जोङो सोरजिनानै लानो हागोन। दा बेखायनो बिजोंखौ लानानै जि मोनसे नेग्लेक्ट खालामनाय बे जाहाथे जोंनि बर' समाजनिफ्राय गोमानांगौ। टेलेन्ट सार्चनि जाफुंसारनायाथ' बिराद मोजां होननानै बुंनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 15 डिसेम्बर खालि 9थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंगोन, 9 टेलेन्ट सार्च आनजादखौ खुंगोन। जा बे थांनाय 10 बोसोराव जों बेखौनो मोनदांबोदों जे जोंनि जाय जाय फरायसाफ्रा थाखो 9 आरो 10 आव टेलेन्ट सार्च आनजादाव बाहागो लाफैदोंमोन, बै बिथांमोनानो दिनै निट आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, JEE आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, क्लेट आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, केट मेट आनजादफोरखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों। आरो बेबायदिनो बावैसो सान सिगां जे आसाम सरकारा ADAR खुंनायनि गेजेरजों जे साख्रि थिसनबाय, बेयावबो गोबां बर' बिजोंनि फरायसाफ्रानो साख्रियाव उथ्रिसार जानो हादों आरो बिथांमोना दिनै साख्रि मोननो हादों। मानो होननानै बुङोब्ला बर' बिजोङाव फरायनाय गासिबो फरायसाफोरखौ जों फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा खालामनो थाखायनो टेलेन्ट सार्च आनजादखौ बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय जादों। दा बेखायनो मिरु रोंगौथि सायख' आनजादनिफ्राय जि मोनसे फिथाइ मोनबाय, बे फिथाइखौ जोङो बुंनानै फोजोबनो हानाय नङा आरो बे फैबाय थानाय समाव बांसिननिफ्राय बांसिन बिनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन, बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा अराय फोथायो।